खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा फानजामुथिखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनै 29 जुन 2026 मायथाइ एबा 14 आसार दान 1433 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। बे समबारा नोंनि केरियाराव रुजुजायै दावगानायनि गोदान दरजाखौ खुलिगोन। मावसोमग्रा सुबुंफोरा गावसोरनि आखा-फाखाथिखौ बोलोआव गोजौ मासिफोर आरो गोदान बिबानफोर मोननो हायो। फालांगियाव गोजाम रां थिसननायनिफ्राय गोबां मुलाम्फा जानायनि मिजिं दं। समाजारि बेंखनाव नोंथांनि अनसायजानाया बांगोन आरो थाबथानाय गोनां हाबाफोरा दिनै गोख्रैथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि नोजोरै दिनै साना नोंनि फारसे जागोन। थाबनो थाबथानाय रां एबा आजै-आजौनि सम्फथिनिफ्राय मुलाम्फा मोननायनि गोख्रों मिजिं दं। आरिमु आरो थुनलाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर प्लेटफर्म एबा गोदान बिथांखि मोननो हागौ। नोंनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नों लोगोसेयै इयुननि थाखाय गोदान बिथांखिफोर बानायगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु साननाय आरो बुजिनाया फालांगिनि बिथिङाव मोनसे गिदिर फालांगिखौ फोजोबनो हागौ। जायफोरा गोदान खामानि नागिरगासिनो दं, दिनै बबेबा मुंदांखा कम्पानिनिफ्राय कल फैजानो हागौ। गोसोआरि महरै नों जोबोद गोजोन मोनगोन। जायखिजाया गोब्राब नखरारि जेंनाखौ लोगोफोरनि हेफाजाबजों गोरलैयैनो फोजोबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। शिबनि सिमा गैयै अननायजों दिनै नोंनि बोलो आरो आरामा बांगोन। हा एबा बिल्डिंजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम गुलाय-गुजायखौ दिनै नोंनि फारसे आबुङै फोजोबनो हागौ। बिमानि सावस्रियाव मोनसे गिदिर जौगानाय जागोन, जाय मेलेमनि जिंगाफोरखौ बोखारगोन। रांखान्थियारि फालांगिफोराव सांग्रां जानाया इयुनाव गोबां मुलाम्फा होगोन। बेलासिया गथ'साफोरजों रंजानायजों बारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय गावखौ फोथायनायखौ गोदान जौथायसिम लांनो थाखाय मोनसे सान जागोन। नों समाजनि गोजौ आरो गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसनगोन, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। फालांगियाव गोदान बिरोंदामिन बाहायनाया नोंनि मुलाम्फाखौ 2 गुन खालामगोन। गथ'फोरनि फारसेनिफ्राय माबा सुखु खौरां मोनगोन, जाय न'आव मोनसे फोरबोनि थासारि बानायगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गाब। कन्या राशि। दिनै गोजोन आरो जौगाथायनि थाखाय गोदान खाबुफोर लाबोगासिनो। मावख'आरि थाखोआ खामानियाव नोंनि गोब्राब मावसोमनाय आरो फोथायथिखौ नोजोर होनानै नोंजों जोबोद खुसि जागोन। आजै-आजौनि फालांगिखौ दावगाहोनो थाखाय साबसिन सान। सोलोंसाफोरा गावसोरनि मावसोमनायनि मोजां फिथाय मोनगोन। रां फैनायनि गोदान फुंखाफोरा रांख'नि आद्रा थानाय रांखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नों गावनि सुबुंथियाव मोनसे गुबुन रोखोमनि जोंनाय आरो मुहिनि नुनो मोनगोन। समाजारि आरो धोरोमारि खामानियाव नोंनि गोसोआ बारायगोन आरो नों गोसोआरि गोजोन मोनदांगोन। दिनै नों पार्टनारशिपजों सोलिगासिनो थानाय फालांगिनिफ्राय गोबां मुलाम्फा मोननो हागौ। मोनफ्रोमबो फारियाव नोंनि जिउ लोगोरिनि मददआ नोंनि साहसखौ गोख्रों लाखिगोन। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफ्रा दिनै गोजावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि दिनै जुजिनायफोरखौ फेजेननो आरो जाफुंसारनायखौ जोंहोनो थाखाय सान। सुथुर बाहागोआ गोसो थासेयावबो नोंखौ गाज्रि खालामनो हानाय नङा आरो खामानियाव नोंनि थाथाया गोख्रों जागोन। गुबुन हादोरनि कम्पानिजों सोमोन्दो थानाय फालांगियाव गिदिर अर्डार मोननो हागौ। इसोर शिबखौ सिबिनाया मेलेमाव गोदान गोहो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय गियान आरो रोंमोन्दांथिनि आबुं मुलाम्फा लानो थाखाय सान। बैसोगोराफोर आरो रोंमोन्दांथि गोनां सुबुंफोरनि बोसोनजों लानाय जायखिजाया थिरांथाफोरा फालांगियाव गोबां दावगानाय लाबोगोन। सोलोंथाइ आरो बिजिरसंनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हागौ। नोंनि रांखान्थियारि थाथाया गोख्रों जाखांनायनि उनाव नों गोजाम दाहारखौ सुख'नो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि दिनै खामानियाव नोंनि गोहोम आरो मान थाखोआव बारायनाय फोरमान जागोन। टेकनिकेल, लहा एबा लुनायजों सोमोन्दो थानाय फालांगियारिफोरा दिनै गोबां रां मोननो हागौ। मावख'गिरिफोरजों नोंनि सोमोन्दोआ जोबोद मोजां जागोन, जाय मोनसे गिदिर बिथांखिखौ गनायथि होनो हागौ। नों नखरारि बिबानफोरखौ मोजाङै मावगोन, जाय नोंनि मोजां मोनग्राफोरनि अननाय आरो सनमान आरजिनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा हाथफ्ला गाब। कुम्भ राशि दिनै नोंनि आबुं नङै लुबैनायखौ आबुं खालामनायनि सान जागोन। गोदान सानथांखिफोरजों जागायजेननाय जायखिजाया हाबाया दिनै गोख्रैनो दावगागोन। खामानियाव दावगानायजों लोगोसे नों गोसो जानाय जायगायाव सोलायनायनि मोजां खौरां मोननो हागौ। नों समाजारि आफादफोराव बाहागो लानो खाबु मोनगोन, जाय नोंनि मान-सन्मानखौ बांहोगोन। सावस्रियाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। मीन राशि दिनै मीन राशिनि थाखाय धोरोमारि आरो गोसोआरि गोजोनजों आबुं सान जागोन। नोंथाङा यगा, ध्यान आरो धोरोमारि बिजाबफोरखौ फरायनायाव गोसो जागोन। गोबाव समसिम थाबथानाय सोरखारि खामानिखौ दिनै सासे लोगोनि हेफाजाबजों गोरलैयैनो फोजोबगोन। फालांगियाव गोदान खाबुफोर मोनगोन, जाय आयनि राहाफोरखौ बांहोगोन। नखरारि जिउआव गोदै आरो गोरोबनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें बादाम गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।